लोगोफोर दिनैनि भिडिअखौथ' अलरेडि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। आङो मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन आरोना अनलाइनाव माने फ्लिपकार्टआव। नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन अर्डार खालामनो गोसोबा। दा आङो फार्स्टआवनो आनबक्सिं खालामग्रोनोसै आरोना। अनबक्सिं माने डिलिभारि बयानो माने दाना आनबक्सिं खालामखायो नालाय बिसोरनो आनबक्सिं खालामखाबाय आरोना। ओमफ्राय थेवबो नोंथांमोननो आङो नैबेखौ दा आनबक्सिं खालामना देखायगोन आरोना। भिडिअखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय। फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन आरोना आं नै फ्लिपकार्टनि आनबक्सिं खालामखाबाय नालाय नै खेवजोबखानाय आरोना। दा नायग्रोबानो जाबाय। फार्स्टआवनो नै नायग्रोनानै लाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' बेखौ बयबो इउटुबाव नुबाय थाखायोमोन जानो हागौ आरोना। नै बेखौ माने वायरलेस माइक आरोना ग्रेनार' वायरलेस माइक। एसेबाबो नोंथांमोननिसिम माने आंनि भइसखौ मोजांसिन खोनायो बेफोरबायदि साननानै। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायग्रोलांबानो जाबाय भिडिअखौ। नोंथांमोना माबायदि खोनायो अडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना। दा फार्स्टआवनो आङो खुलिना लाग्रोनोसै आरोना नै बिदि थायो आरोना नै मोननै आरोना। नायदो नै मोननै मोनसे नैबे मोनसे ओमफ्राय नैबे जाहैबाय बे मबाइल माबायाव आरोना चार्ज होग्रायाव सोग्रा नै कानेक्ट खालामगोन आरोना बेजों। ओमफ्राय नैबेयाव चार्जार दङ। नैबे आरोना चार्जारा नैबे माइकखौ चार्ज होग्रा आरोना। नै नायदो खनसेनो मोननैखौबो चार्ज होनो हायो आरोना। नै माने टाइप सी आरो दै मोननैबो टाइप सीसो नैयो नै टाइप सी। ओमफ्राय नैबे मोननैखौ खनसेनो चार्ज होनो हागोन आरोना। बेखौ मोननैखौबो। ओमफ्राय आरो मा दंबावो आरो नै नयस रिमुभ खालायग्रा नैफोरो माने बेकग्राउन्डआव नयस फैयोबा एसे एनै बारफोर फैयोबा एसेबाबो इयो होबथायो आरोना। नै बियो मोनसे नै मोननै दं। बेनिफ्राय नैबेयाव नै माबोरै कानेक्ट खालामो माबोरै मा खालामो बेयाव बिनि माबा आरोना नै बेखौ नांलायला। बिनिफ्राय नैबे जाहैबाय वारेन्टि आरोना। नै वारेन्टि 1 बोसोरनि वारेन्टि दङ आरोना। नैबेयाव स्केनार खालामनांगोन बेफोरखौ बाद दे। बेनिफ्राय फार्स्टआवनो नै बेखौ मबाइलनि बेयाव चार्ज होग्रायाव सोयो आरोना। बेबो टाइप सी। जुदि नोंनाबो इयो जाहैगोन एन्ड्रइडआवबो जायो आइफनावबो जायो आरोना। नोंना जुदि चार्जार पिना टाइप सी बा नैबे टाइप सी आरोना। टाइप सीबो जागोन आरो बै फिसायाबो जायो आरोना। गासिबो दं। नों अर्डार खालामनायाव टाइप सीखौ अर्डार खालायोना बेखौ अर्डार खालायो नों अर्डार खालायबानो जाबाय। बेजों लोगोसे आरो चार्जबो होनो हागोन दै नों जुदि नोङो बेयाव मबाइल खिथुआव सोबाय नैबेखौ। बिनिफ्राय नैबेयाव चार्ज होग्राबो दं आरोना। नोङो चार्जबो होनो हागोन ओमफ्राय भिडिअबो बानायनो हाखागोन आरोना नैबेयो। बिनिफ्राय नै माइकआ मोननै दङ आरोना। नै माइकआ नैबेखौ बख'नानै नैबेखौबो होनो हायो आरोना। नैबेखौ बख'नानै बेखौबो होनो हायो। ओमफ्राय बरिया आरोना दांनो इयो माने बेखौ दांबाथाय माखौ दांनाय बायदि मोनो बेखौ नोंथांमोना मिथिगोन आरोना। जायनाव दङ बे मिथिगोन। बिनिफ्राय माबोरै अन खालायो बेखौ आं खिन्थानो हायो आरोना। अन खालायनो थाखाय नैबेयाव थुनांगोन आरोना। बेयाव थुहाबना लानांगोन आरोना। थुहाबना लाबानो नै ओरैजाय लाइट जोंबाय आरोना लाइट। बेनिफ्राय नैबेखौ मबाइलनि चार्जाराव होबाथाय बियो जोंगागोन आरोना। बेनिफ्राय नैबेबो जोंगायो। दा आङो नैबेखौ बे माइकजों आङो नोंथांमोननो दा आङो भिडिअ बानायनानै देखायनि आरोना। माबोरै खोनायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। क्वालिटिया इसेबां एचडि क्वालिटि नङाबाबो नोंनि भइसखौ मोजांबा मानसिफोरा भिडिअखौ नायो आरोना। मानो होनोबा नोंनि भइसआनो जुदि साइडआव गोबां बेकग्राउन्ड नयस खोनायोबा रावबो भिडिअखौ नाया आरोना। दा आंनियाबो नैबे वायरलेस ग्रेनार' वायरलेस माइकनि भइसआ माबायदि खोनादों बेखौ आंबोथ' मिथिया। दा फार्स्ट टाइम आंबो इडिट खालामबासो मिथिगोन। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय माबायदि खोनादों मोजां ना गाज्रि। मोजांबा मोजां बुंहरदो गाज्रिबा गाज्रि बुंहरदो आरोना। नोंथांमोना माबायदि बुंहरो बेखौ आं कमेन्टआवसो नेना थासिगोन। बिदिबा बेनोसै। नोंथांमोनाबो जुदि वायरलेस माइकनि गोनांथि जाथारदोंबा बा माइकनि गोनांथि जाथारदोंबा आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै अर्डार खालामनानै लायोबानो जाबाय आरोना गोनांथि जादोंबा।